गोजामसिन हारिनि गेजेराव बर' हारियाव मोनसे हारि। नाथाय मोनसे समाव थामथि गोहोनि नासयनायाव जोङो जोंनि राव, हारिमु, थुनलाइ, आसार खान्थिखौ खोमाहां खोमाहां जाबायमोन। बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायजों लोगोसे दिनैनि बर'नि बिथाखौखौ गोजौआव बोखोनाया जोंनि थाखाय बाख्नायथावना मोनसे हाबाफारि। आरो बेखौनो जों दिनै खुंफुंनायनि थांखिजों दिल्लीबासिनो मिथिहोनाय लोगो दुलाराय भारतीय मानसिफोरनो मिथिहोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ बेवहाय दिल्लीयाव लानाय जादों। साफ्रोमबो मानसिया गोथार गोथार मोनफा मोनफा हाबाफारिखौ मोननाया गोरलै नङा। आंबो सानो आं सासे खाफाल गोनां मानसि होननानै, जायनि जाहोनाव 73थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान गेदेर सानखौ फालिनायाव दिनै आंबो गेदेमा बिथांमोनजों, रायजो राजा नोंथांमोनजों बाहागो लानो मोन्दों। आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो दुलाराय बर' हारिनिसिम मेसेज मोनसे होनो नागिरदों। बर' हारिया नोंगौ गोजामसिन हारिनि गेजेराव बर' हारियाव मोनसे हारि। नाथाय मोनसे समाव थामथि गोहोनि नासयनायाव जोङो जोंनि राव, हारिमु, थुनलाइ, आसार खान्थिखौ खोमाहां खोमाहां जाबायमोन। नाथाय दिनैनिफ्राय 73 बोसोरनि सिगां बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायजों लोगोसे दिनैनि बर'नि बिथाखौखौ गोजौआव बोखोनाया जोंनि थाखाय बाख्नायथावना मोनसे हाबाफारि। आरो बेखौनो जों दिनै खुंफुंनायनि थांखिजों दिल्लीबासिनो मिथिहोनाय लोगो दुलाराय भारतीय मानसिफोरनो मिथिहोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ बेवहाय दिल्लीयाव लानाय जादों। सार, नंगौ, जों नुनो मोनदों दानि रुलिं पार्टिया मा बेनिफ्राय सार मा बुंनो सानो? अनला ओंख्रि, नारजि ओंख्रि गोबां माने सिनाखि होनो हाबाय। जायखिजाया मावनांगौआ बेल' नङा। मोनसे हारिया जुगामियै मोनसे गोथां हारि हिसाबै थांना थानोब्ला गोबां मावनांगौ दङ। नोंथाङा दा नागार, आं दा नागार, बे खामानिखौ जों मावलायनांगोन। राव, हारिमु, थुनलाइ सिबिनायावहाय राजखान्थिनि बाथ्रा फैनो नाङा। जोङो जोंनि दायथ'खौ मावदों। मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जा खामानि मावनांगौ बेखौ मावदों। उनाव जाय उन जोलैया जायफ्रा फैगोन, बिथांमोनाबो मावलांगोन, बेफोरबायदि आसा जोंहा भरसा दङ। जिहेथु गोलाव लामा हान्जा सुरनो नागिरदों दिल्ली बायदि रायजोआव, मा फोरमायगोन? बेनो बर' हारिया बेसेबां गिदिर हारि, बर' हारिया माबोरै आब्रुथि गोनां, बेसेबां आब्रुथि गोनां हारि, बेखौ सिनायथि होनोनो दिनै दिल्लीयाव जोङो हान्जा सुरनायनि हाबाफारि लादों।